खा साजाकनाय खा यगजाकनाय मांपली कासाय फाइक्या जम्पुजला प्रेस क्लब बाइखे लुआ जिजाक याक बाक्सा खलायै याप्रि बाक्सा खलायै लुकरकनि चुबामुं न डेभिड रानी कापिंनि नुखुंगो थांगै चुबामुं याफारिक्या सा खामनगो थानानि बागै सा खामिया थंग्र क्लाय तंमानि डेभिड रानी कापें बेलायखिनो बिरिमान नांगै तंमानि लुकरक न जतन न याक फलकमानि चुबामुं किसिसा खक्सा खंनै जतन चुबादि हनै ब याक फलकमानि डेभिड रानी कापें आबनो नुगै तंमाया आंगै जम्पुजला प्रेस क्लब तंगै माया आंगै डनेशन हायकबा लुकरकनि चुबामुं न याफारिक्या आबो हायके थांगै नुखुंगो जम्पुइ ब्लक बै खबजाक लुंकाम कामिव डेभिड कापिंनि कामि तामकक साका खनायनायदि हामबायसोमाय याफा गाबनाय गाबरदि बाजार हायकबा बिसामज बाजारनि जे फालनाय जे पायनाय जे लुकरक सिनि डेभिडानि कापें जोंनो जे बुंनि हामिया नायनो बागै खक्सा खंनि जे याफानाय रगो जों पुलान हामाय बंनो हामाय मारनाय र खाकुफार याफारिनो जों दिनि बंनि लुखुंगो याफार पाइमान रां जों जम्पुजला प्रेस क्लब ngैनाय दिनि बुनि सा खामिया न अर बुसुक तं रि जों साइमिया जम्पुजलानि ngैनाय जों बाजार हातिरगो खामनि जे मानतै जे पारितै बुनि सा हामथों हनै जों दिनि जुवा फैक्या आबनो थाइसे थाइसे सायखनाय सिनि जम्पुजलानि एडभाइजार ngै ओ किसा कक सायखनाय न बेलाय हामबाय सिनि प्रेस क्लबनि जत आदम न सिनि जत प्रेस क्लबनि आदम जत न कष्ट खालायै जों बिनि काहिनी जों साइमेनका उइला जों ब्रनि कक खनागा युट्युबनि बिसिंतै आमफोर जों बं न खबर नाखा बरक बजागा तं के जों बरबाय जुवाजुग खायगा बरनि आर्थिक अवस्था बाहाय जों आबर खबर नाखा के बेलाय ना हामिया तै रुगि बारिजा खनि जों नावैनाय सिनि प्रेस क्लबनि जत आदम बाजार बाजार गुरिलै जों रां खमलायखा थांलायखा जत खागोनां रक जोंनो याफारखा जों बरनि बिसिंतै जों दिनैसिम ताकबनो जों याफारि मानखा आबन बागै जों जत याफारनाय नरबो हामबाय मारवो दाबो जों अमनो दियायो ओ रां फैसानि बिसिंतै जोंनि बुखुक डेभिड रानी काइपें हामै बासाथों जों थाइसिंनो बरबाय खिसा कबो सलायखा दाबो बर जिबियो त्रांनान बागै प्रिपारेसन नाजाक हाइन बागै सिनो अ रां रखैमानि जों खाखायो যথেষ্ট সামন নাंनाय सय चिकित्सा खायना जारानो ब रां बमानखा आन बागै जों जत रां राफारनानो जों हामबाय मारो खायसिनि प्रेस क्लाबनि जत आदुं र नेरा कष्ट खाय रां फैसा थुमि रनाय रङ बरनो हामबाय मार फारि जों सिनि ताखौ इको सिनि डेभिड रानी काइपेंनि बुनि लगिसन खोबथै जों किसा खक नाले sini juga hasilnya lukrongnya hake takung bukurok hake u donation sini bagai remani balai hambayo lap sini bagai oro donation koksa de 10 tega je kamani bro ko kaitor ni bagai oro rekata hake balai hambayo ta ini mane abale bisa ti confirm bahagi thalai अब जों थांनाय ता जिबिउ गोरेबाय हायके बर माने ट्रिटमेन्ट देखायनाय हायके सायमाइले ता माने माइ जायाबा मुने बगाइसि जों अच्छा